Under 17 junior एसे गेलेनानै जों गोसोखौ गोजोननाय मोनो। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। बे खौराङानो जादों सेथि आन्डार 17 हादरारि आइनबल चेम्पियनशिप 2023 आव आसाम हान्जानि जानानै गेलेहैनाय धेमाजि जिल्लानि सा 12 गेलेगिरिफ्रा मैया ट्रेनजों न' फारसे सफैफिनबाय। मख'जाथाव दि बियानि साफ्रायाव खुंजानाय सेथि हादरारि आइनबल चेम्पियनशिप 2023 आव जोबथा बादायनायाव अमित गयारिनि केप्टेनशिपआव आसाम हादरसा आइनबल हान्जाया मेघालय हादरसा हान्जाखौ 3-5 स्करनि फारागथियाव बिथांमोना फेजेननानै देरहासार जाबोनो हायो। बे बादायनायाव धेमाजि जिल्लानि आइनबल एस'सिएशननिफ्रायबो आसामनि जानानै सा 12 गेलेगिरिफोरा बाहागो लाहैदोंमोन। मख'नो गोनांदि बे बादायनायाव गासै मोन 8टा हान्जाया बाहागो लादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बिथांमोना मा फोरमायदों बै जों आबुङै मिथिनो लानि नैबे भिडिअनि गेजेरजों। जोंनि सिमेन्ट सापरि हान्जानिफ्राय 12 जन जेरैहाय जोंखौ बाहागो लानाय जादोंमोन आरो। सिमेन्ट सापरि ना धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै? धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै। इयुनाव माबायदि नोंहा थांखि बे गेमखौ लानानै आरो नोंथांमोननि बे टीमखौ लानानै माबायदि आसा दङ इयुनावहाय? गोजौसिम जौगालांनो आसा दङ। बेयाव नोंथांनो बे ओनसोलनि माबाफोर मददफोर नांगोन नामा? गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ नांगौ आरो। खुलुमबाय गासैबो निउसनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय। जोङो बेनिफ्राय 30आव ओंखारलांदोंमोन गुवाहाटीयाव सानथाम प्रेक्टिस खालामनानै बिहाराव आन्डार 17 बिहार एस'सिएशनआव पार्टिसिपेट खालामनायाव जोङो बादायनो थांनाय जादोंमोन। बेयाव जोङो आसाम टीम जानानै आन्डार 17नि टीम जानानै जोङो देरहासार जाबोनो हादों। जों बेयाव सेमिफाइनालाव वेस्ट बेंगलजों देरहासार जानानै फाइनालाव देरहासार जानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो। फाइनालाव मेघालयाजों देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हादों आरो। जोङो 8टा स्टेटजों गेलेनो मोनदों। दाया जाहैबाय ओजाय दिल्ली जाबाय, दिल्ली, राजस्थान, बिदिनो MP, UP गासैखौबो देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हानाय जादों आरो। थांफैनि बाथ्रायाथ' जाहैबाय जोंनि गेमाबो एसे गोदान नालाय बेयावबो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै एसे सारमोनाबो लानाय जादों, सारमोनाबो हेल्प खालामनाय जादों। बेनि गेजेराव जोंनिबो एसेनिबो एसे मिलायनानै थांनो गोनां जादों आरो। एसेबांखिनि जों मोनाखै नांगौ बायदि बेखिनियानो आरो। सरकारनिसिम जों खावलायनो सानो जे जों नेसनेलबो गेलेखांबाय खेबथाम, बेनि गेजेराव जों एफा माबा मोनाखै खिन्थु होमबाबो दा एबार फार्स्ट टाइम आन्डार 17 बानायदो। बेनि गेजेराव जों उन्दै गथ'फोरखौ लांनो नाजागोन आरो जों सानो गासिबो गिदिर गोलावफोरनिफ्राय सरकारनिफ्राय जोङो हेल्प मोनगोनखौ सानो आरो, जोंखौ नायगोनखौ जों सानो आरो।